Tarlası zaten hay. Tarla tar. Bir de uzmanı mahasını gibi dong. Ay publicizak na mak. Ay husto na. Ma nay nani ma hasin mini kang bedong. Publicizak na ma jahu. Kamani tamani kapag ma kaya na. Mobile nay hasin ma mini kang betaye. Ma maye. Ma hasti munam tu. Bisne hasno na dito suma. Eto kulit purela na ni bisne hasno na laja daba. Lasi rai. Lasi surai dulu. Ese sabi macam bisne hasno na laja nga. Bisne hasno na hasba kiloy ayoy. Rumah na hasno na hasno munam si. Si mga hasno na ba si malapa hasno liang bisne malaba. Ma ra vai dong, bima bisa ma ra vai dong. Masa na sunda. Nang saja bisne hasne gunek numa kai. Kedung dia hasu ba. Tapos kadina ni hasu ba bori jana. College pore lain na. दे जेबो नङा दे दायो सिमला बाजाराव थांबा हासिमुत्राना लाना फैगोन आं बेखौनो जाहोखांनानै हामगोन बेखौनो दावराव खालामनांगौ गावनि मानसिफोरा मिथिबा मा बुंगोन दावराव खालामनायसो बुंदों फिसाजोआ हाबा जानो जाबाय दाबो बिसिनायाव हासिमुत्राना बोरै जादों आरो खोनासं जानला मेला सेंग्राफोरखौ दागोसोथो खानायाव कालार होनाय खानाय जेंग लानाय बाइक साफ्रेनाय बेफोरबायदि सेंग्राखौ दागोसोथो बेफोरबायदि सेंग्राया जेरावबो उदाया बेकार बिमाफोरनिफ्राय दम होयै जाग्रा गोजासो बेफोरबायदिया सिम्पोल खानाय सिनजानाय बेफोरबायदि नायनानै गोसोथो सिम्पोल गस्ला गाननाय बेफोरबायदि सेंग्राखौ गोसोथो दे जाबाय दे बाजाराव थांनांगौ आंहा गोबाव जागोन ओंखाम खुरैदों जारलासो जागोनहाय बिसोरजोंबो बाजाराव थांबा मैसो बेदर खानो होना मैसो बेदरखौ लाना फै सेरसे जानो लुगैदों आङो सबायजों जानांगौ हेलौ थंसि kan bener kalian mana pas pasan coba ini atau tinso nih saya ini saya coba kata sebentar pas bagus deh kamu dong karena iya